खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 4 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सासे हिनजावसा गथ'खौ गुदुं मुवा बेसाद आरो सिगारेटनि अरखिजों सावलाबायदों। महाराष्ट्र रायजोनि नागपुराव सासे 12 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ खानमन लाखिनाय बिगोमा सानैया बिसि आरो फिसाया न' सिङाव सानब्रैसिम ताला मारनानै गालांदोंमोन आरो हिनजावसानि खामानि मावनाया मा मोनसे गोरोन्थि जायोब्लाथाय हिनजावसा गथ'नि मोदोमाव सिगारेटनि अरखिफोरजों सावना होनायजों लोगोसे ओंखाम ओंख्रि संग्रा गुदुं मुवा बेसादफोरजों मोदोमाव होनानै इनाय खालामबोगासिनो दंमोन आरो हिनजावसानि गावारि जायगाफ्रावबो गोबां जोखोम जानाय सिनफोर मोननाय जादों। जेब्ला गथ'आ सानब्रैसिम ओंखाम मोनजायालासिनो ताला मार जानानै गालांजादोंमोन अब्ला हिनजावसा गथ'आ होसिख्रावनानै खोरखिखौ सिफायनाय समाव साखाथिनि मानसिफोरा खोनानानै हिनजावसा गथ'खौ रैखा खालामनायनि उनाव बे जाथायनि सायाव पुलिसनो केस होखांनायनि उनाव दायनिगिरिया सोराङाव फैनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। रिपर्टनि बायदिब्ला हिनजावसा गथ'नि न'खरनिफ्राय मोजाङै फरायनो थाखायसो लाबोनाय जादोंमोन, नाथाय हिनजावसा गथ'नि न'खरनि मानसिफोरा बेबायदि इनाय खालामनायखौ जेबो गुमुर मोनाखैमोन। उनाव हिनजावसा गथ'नि न'खरनि मानसिफोरा जाथायसालियाव फैनानै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। लाखिनाय बा गथ'खौ लाखिनाय बिसि आरो फिसायनि मुङा जाबाय आहमेद खान 39 बोसोर बैसोनि आरो हेना 26 बोसोर बैसोनि। बे समाव आहमेद खानखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरगासिनो दङ आरो हिनजावसा गथ'खौ बे समाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ। गिथाव बाथाव सारअन्थाइ गावदों। बे गिथाव बाथाव सारअन्थाइ गावनायजों गोबां सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। उरिष्या रायजोनि गासै गंद' जिल्लाफोराव गोबां अखा हानानै सारअन्थाइ गावनायजों गासै 60 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों। कुर्दा जिल्लायाव 4 थैदों, बलांगिर जिल्लायाव 2 थैदों, आंगुल जिल्लायाव 1 थैदों, बन जिल्लायाव 1 थैदों, जगतसिंहपुर जिल्लायाव 1 आरो ढेनकानालाव 1 थैदों। छत्तीसगढ़ रायजोनि दुर्गआव सासे जुलि जाखानाय सुबुङा सासे आइजोआ गावजों जमा थाफाग्रा आइजोआ गावखौ जुलि लाबाय थानो थाखाय जर जुलुम खालामबाय थानायनि जाहोनाव आइजोखौ इनाय बुथारदों। दायनिगिरिया बे आइजोखौ नायलननि दिरुंजों गोदोनायाव फानफ्रेनानै इनाय बुथारदों आरो दायनिगिरिया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय बेदमाति पेरमा आरो हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय दुर्गा। बेदमातिया दुर्गानि बिसि आरो गथ'खौ गारनानै गावजों जुलि जानो थाखाय फर्स खालामबाय थायोमोन, बेनिखायनो दुर्गाया बे जाथायखौ खालामदों। थांनाय बावैसो सान सिगां बर'नि बिफा बड'फा बिथांखौ लानानै सोमजिनाय दान्थे बिदान्थे जानायनि सायाव मनेस्वर दैमारिया रोखा खेंफोरथि होनायजों लोगोसे निमाहा बिनाय जादों। बे समाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनाय मान बावहरदों। थांनाय 31 आगस्ट राखि पुर्निमाजों लोब्बा लाखिनानै जारिमिनारि संकस खेराइसालियाव जि फुजा फोरबो बे फुजा फोरबो फालिनाय समाव कमिटिनि एबा बानजाय आफादनि मानसिफ्रा आंनि न'आव फैनानै आंखौ खावलायफैदोंमोन। थिग बे लेखायैनो आङो जारिमिनारि संकस खेराइसालियाव थांनानै नुजाहैदोंमोन आरो जारिमिनारि संकस खेराइसालिनि जि बानजाय आफादनि जि सुबुंफोर बिथांमोननि थिननाय बायदि बा बिथांमोननि बायदियैनो मोनफ्रोमबो थानसालियाव आङो फुजा बिबार बायदि बायदि बावनायनि गेजेरजों खुलुमदों सिबिदोंमोन। थिग बे समावनो दौदिनिया क्रिया जाखाङो आरो क्रिया जाखांनायनि गेजेरजों बर'फोरनि थांना थानायनि सोमोन्दै, बर'फोरनि जौगानायनि सोमोन्दै, बर' हारिया अरायबो खौसेथिनि गेजेरजों हान्थिलांनांगौनि सोमोन्दै आरोबाव बे समाव बायदि बायदि रावजों बिथाङा जोंखौ सुबुरुन होलांदोंमोन। फुजा जोबखांनायनि उनावनो जि मिडिया पार्सन एबा खौरांगिरिया आंखौ सोंदोंमोन जे नोंथाङा बे जायगायाव
बा संकस जारिमिनारि संकस खेराइसालियाव फैनानै माबायदि मोनदों आरो नोंथांजों इसोरफ्रा बा आत्माफ्रा मा मा सावरायलांखो होननानै आंनाव सोंदोंमोन। बेबायदियैनो बै सोंनाय बायदि जि क्रिया जाखांनायनि जि राव जि बोसोन बेखौ आङो मिडियानि सिगाङाव फोरमायनाय जादोंमोन आरो बुंथिनाय जादोंमोन। बे बुंथिनायावनो आंहा जुदि माबाफोर गोरोन्थि जाबाय बायबायब्ला निमाहा मोनगोनखौ आं मिजिंथिदों आरो निमाहा होगोन होननानै आं निमाहा बिनायबो जाबाय। खर' गंग्लायै निमाहा बिबाय बयनिसिमबो। उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ लानानै कन्ट्रभार्सिया जाबाय थादों। आदा होननांगौ होननाय सोदोब बे सोदोबाव फैबाय थादों। बे समाव नोंथाङा गोलाव बोसोर एबसुनि कर्मिमोन, बेखौ लानानै मा खेंफोरथि होनो सानो आदा? एक्सुवेलि बेवहाय आंनि राव नङा, बे जाबाय क्रिया जाखांग्रानि रावमोन। क्रिया जाखांग्राया जोंनो बुंदोंमोन जे बा आं हारसिङै नङा गोबां सुबुंफोर दंमोन बेवहाय बुंदोंमोन जे आंखौ हायोब्ला बड'फा बुंनायनिख्रुइ बिदा लेङोब्ला साबसिन जागोन बा गनायथि होब्ला साबसिन जागोन बिथाङा क्रिया जाखांग्राया बुंदोंमोन। आरो बे क्रिया जाखांग्रानि रावखौनो मिडिया एबा खौरांगिरिया सोंनाय बायदि आं फोरमायथि बा खेंफोरथि बा बुंफोरथिदोंमोन। बेवहाय आं बेखौनो बुंगोन जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखि आरो नोजोरखौ लानानै जों अरायबो सिगाङाव दोननानैनो बायदि बायदि खामानि मावबोबाय थादों। बिदिन्थि महरै जि बड'फा ट्रास्ट, बे ट्रास्टनि गेजेरजों बर' सोलोंसालिफोरखौ बर' बिजोंजों फोरोंनायनि जेरावबो जेरैबो गायसननाय जादों। लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो बड'फा फायखि बान्था होनानै बुहुमाव बड'फानि मुंखौ गायसननो थाखाय जेरावबो जेरैबो गेदेर गेदेर सुबुंफोरनो मान बावथा बावबोबाय थानाय जादों। दिनैसिम जानो हागौ 17 बोसोर जाबाय बे फायखि बान्था होनाया। बेखायनो आंबो जे क्रिया जाखांनायनि जि राव बेखौसो बुंदों। आं बयखौबो नारसिननानै बुङाखै बा बड'फाखौ माने बोखारनानै बिथांखौ बिदा गेदेर लिंनांगौ आं नारसिननानै बुङाखै। जियानो जाया मानो आङो आंनि माबाफोर गोरोन्थि जाबायबा आं बयनिसिमबो निमाहा बिबाय। धन्यबाद। जिथु आखायाव लादों बिथांमोना खामानि मावनो थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। जाहाथे बेबायदिनो जोंनि बर' समाजनि गेजेराव गुबुंले खामानि मावनायफोरखौ फोसाबलांनो थाखाय बे मोनसे समाजारि आफाद दादों। बेनि थाखाय जोङो बहुत गोजोननाय मोनदों। जोंनि इउनाइटेड फ्रम XNDP-निफ्राय साबायखर थादों बे खोथायावहा। नोंथांमोना बिथांमोननि बे आफाद दानायखौ साबायखर बावनायजों लोगोसे सापर्टबो खालामगोन नामा बेबायदि जुदि खामानि मावोबा? 100% जोंबो सापर्ट थागोन बिथांमोनजों। बिथांमोननि हायैखौ जों मावगोन, जों हायैखौ बिथांमोननो जोङो हरगोन। बे खोथायाथ' थाखागोन जोंनि गेजेरावहा। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।